गोबाव समनिफ्रायनो मणिपुराव माखासे ट्राइबेलफोरनि सायाव दावरावखौ खोनाबाय थादों आरो लोगोसे मान सनमान बिदिनो माखासे थांनाय बेफोरबायदि खोथाखौ खोनानो बेथ' थारैनो मोनसे दुखुनांथाव जाथाय। गोबाव समनिफ्रायनो मणिपुराव मोननै जाथिनि गेजेराव दाङाबाजि जागासिनो दं। मोनसे मेइटी जाति होनो आरो मोनसे कुकी। कुकीया जाबाय मणिपुरनिनो मोनसे थागिबि जनजाति आरो मेइटीआबो बिनिनो मोनसे इन्डिजिनास होननानै बुंदों। दा कुकीफ्रा मोनसे गावसिनि थाखाय सेपारेट एडमिनिस्ट्रेसन नागिरदों। बिनि सायाव दावराव दावसि जादों आरो 2 नम्बर खोथाया जाबाय मेइटी जातिफ्राबो एसटी स्टेटास मोननो लुबैयो। बिनि सायाव दाङाबाजि जादों। बे दाङाबाजि जाबोनाया एसे गोबावसै आरो बे मोननै बाथ्राखौ लानानै बिसोर मोननै जातिनि गेजेराव मोनसे दुंदुं हाव हाव बारहावाया सोमजिगासिनो दं आरो जातिगत मोनसे हंगरह कमिउनेल क्लेश एथनिक क्लेश बे जागासिनो दं। जाति गोष्ठी हंगरह होनना बुङो बेखौ। कमिउनेल क्लेश जालायदों। अर सावलायनाय जादों। गामि गामि अर सावनाय जादों। जेराव सुबिदा मोनो बेवहाय मानसि बुथारलायनाय जादों। आरो सबसे लाजिनांथाव आरो दुखुनांथाव बाथ्राया जाबाय दाख्लैबावसो भाइरेल जादों मोनसे जाथाय। बेनि जाबाय सानै आइजोखौ मेइटी जातिनि माखासे बिग्रायारिफ्रा बा उदखारिफ्रा कुकी जनजाति सानै आइजोखौ जि जोम खुजोबनानै लंथं खालामनानै मोनसे पेरेड खालामदों एबा लामायाव दावबायदिंहोदों आरो बिदिनो दुब्लियाव लांनानै जिनाहारि खालामदों होननानैबो बाथ्राफ्रा ओंखारदों। बे मोनसे लाजिनांथाव आरो दुखुनांथाव बाथ्रा। बे नुथाया सारा बिश्वआव गोसारबाय, सारा भारतआव गोसारबाय। सारा बिश्वनि मानसिया बेखौ सोंखारिदों, कन्डेम होदों। सारा भारतनि मानसिफ्रा बेखौ नुनानै सोंखारिदों आरो कन्डेम होदों आरो सारा आइजो माहारियानो बेखौ मोनसे लासिंसिं मोनदों, मोनसे दुखु मोनदों आरो बिग्रायथावना जादों। जायनि जाहोनाव दा जेसेबां जोंनि भारत हादरावनो जा बा मणिपुरावनो जा आइजो माहारिया बिनि सायाव दुखु फोरमायनायजों लोगोसे मोनसे माखासे बिग्रायनाय, माखासे हान्जा सुरनाय हाबाफारिबो जायगा जायगा सोलिगासिनो दं। दा बेनि अनगायै आरोबाव दाख्लैबावैसो जोंहा गुवाहाटियाव माखासे भाइरेल जाबावदों जोंनिनो बर' आइजोफोरनि। जाहाथे बेफोरबायदि भाइरेल जानायनि सायाव सारा बेनि अनगा मा बुंनो सानो? दाख्लै गुवाहाटियाव जोंनि बर' सिख्लासा उन्दै उन्दै हिन्जावसाफोरनि सायाव माखासे बेबायदिनो गाज्रि खामानियाव देहा फालांगिनि सायाव माखासे भाइरेल जादों। नोंगौ बे थारैनो मोनसे दुखुनांथाव आरो लाजिनांथाव जोंनि बर' माहारिनि थाखाय। जोंनि बर' माहारियाव बेफोरबायदि गैफेरामोन। जियानो जादोला मानो दा जि जाबाय जाना थांखांनाय खोथाखौथ' जोङो दा बोखांफिननो हाला। दा आंनि साननाया बेनो दा गार्जेनफ्रा बा जोंनि समाजा बै गथ'फोरखौ दा काउन्सिलिंनि बेबस्था लानांगौ, बुजायनांगौ आरो मोजां लामायाव लाबोनांगौ। दा बिसोरखौ दा बांद्राय हेरेसमेन्ट होबाय थानांगौ लाब गैया। बांद्राय मेन्टेलि फिजिकेलि टर्चार होबाय थायोब्ला हयथ' बिसोरो गुबुन बाथ्रा बा गुबुन थांखि नाजावनोबो हागौ। बेखायनो बेफोरबायदिखौ इसेबां खालामालासिनो दा बिसोरखौ काउन्सिलिंनि बेबस्था लानांगौ आरो इयुनाव जाहाथे गुबुन गुबुन देरफुनाय लाइमोनफ्रा बा हिन्जावसायानो जा सेंग्रासायानो जा बेफोरबायदि गाज्रि खामानियाव थांनो हाया। बिनि थाखाय जों गासै समाजा आरो गासै गार्जेनफ्रा, बिमा बिफाफ्रा बिनि सायाव सांग्रां जानानै थानायनि सम सफैबाय। थारैनो बे मोजां सोंलु। थारैनो दानि गार्जेनफ्रा 1 नम्बराव बिमा बिफा आरो गार्जेनफ्रा बिनि सायाव सांग्रां लानांगौ। उन्दै समनिफ्रायनो मोनसे बिसोरजों मोनसे फ्रेन्डशिप आरो मोनसे कन्ट्रलिं खालामना दोननो हानाय केपासिटिया गार्जेन आरो बिमा बिफानि सायाव थानांगौ आरो न'खरा थिग थानांगौ। फेमिलि मेम्बार्स गासैबो थिग जाजोबनांगौ। लोगोसे समाजा थिग थानांगौ आरो न'खर, गार्जेन, समाज आरो बे गासैबो जुदि थिग थाक थायोब्ला, मोजाङै सामलायलाङोब्ला जोङो बेफोरबायदि भाइरेल जानाय बा बेफोरबायदि गाज्रि जाथाय जानायनिफ्राय जोङो थारैनो बासिनो हागोन होननानै आं आसा। गोसो गुदुं सोलोंसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां।
गुरुदेव कालीचरण इन्स्टिट्यूट अफ ट्रेनिंग एन्ड मेनेजमेन्टआव 2023-2024 बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सोहोरनि सोनाब फारसे गौरां दैसा सेर डाइट कलेजनि साखाथि क'क्राझार बागिसायाव थानाय गुरुदेव कालीचरण इन्स्टिट्यूट अफ ट्रेनिंग एन्ड मेनेजमेन्टआव इलेक्ट्रिशियान आरो कम्पिउटार ऑपरेटर आरो प्रोग्रामिंग एसिस्टेंट कर्सनि थाखाय मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। इलेक्ट्रिशियान कर्सनि थाखाय मोन 20 आरो COPA कर्सनि थाखाय मोन 48ल' मासि दं। बेनिखायनो गोसो गुदुं सोलोंसाफोरा थाबैनो मुं थिसननो हागोन। बांसिनै मिथिनो थाखाय नैबे मबाइल नम्बरनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नम्बर 98647 70127।